जों दा फिल्म नायनो थांगासिनो बर' सावथुन सिजौ चापागुरियाव आरो चिराङावबो देखायगोन नालाय सिजौ फिल्मखौ सिजौ माने सावथुनखौ आरो इउनिभार्सेल माबायाव स्टुडिअ'आव दा जोङो दा नायनो थांगासिनो सिजौ सावथुनखौ आरो बारा गोजान नङा इउनिभार्सेल स्टुडिअ'आ जोंनि न'निफ्राय गारिजों 2 मिनिटल' लायो खाथि सफैबाय जोंहा इउनिभार्सेल स्टुडिअ जोंहा न' खाथियावनो नालाय बेयावनो नायफैबाय आरो दिनैनिफ्राय स्टार्ट सिजौनि पस्टार होनाय दङ दा सफैबाय जोङो सिनेमा हला 4th फ्ल'रावसो नालाय दा जोङो लिफ्टआव स्टार्ट जासिगोन 2टानिफ्राय स्टार्ट जानो गोनां खोथा दा खयथा जाखो 5 मिनिटल'सै सफैबाय 4th फ्ल'र नोंसोरखौ खालायनांगोन ना उन सिगां दा जोङो सिनेमा हलाव सिङाव हाबबाय मानसिफोर फैहांबायानो जमा जाबायानोमोन Welcome, all of you. Thank you. माने शर्ट फिल्म जादों आरो शर्ट फिल्म जोंनि जत' कलिग जोंनि जाय बे सिजौटिनि मेम्बारफोर दं आं खावलायो बेजों फैनो थाखाय आरो जोंना डाइरेक्टर बिथांमोना दाबो सफैयाखै बिथांमोना फैगासिनो आरो लोगोसे जोंनि गेजेराव सानैसो मानसि नुजाफैनो हायाखै जेरै जयन्त नार्जारि आरो जेएसएस केरकारिया बिथांमोना नुजाफैनो हायाखै जोंनि गेजेराव नै बिरासा गान खनबाय जा मोजांनो थांजोब्बाय बयबो Boria Coba motor sekarang It was amazing Angin nama bodong Lisan माबायदि मोनखो Boria बहुत ही बढ़िया था मूवी कैसा लगा आपको बहुत अच्छा awesome बढ़िया है ना बयबो नायनांगौ गया सुरो या मोटो
좀. Apa? 아니었어, Oh, iya, 아니었어. Rom, biasa. 알아. 로. 만치프라 저만 잘 그쳐나고는 당시. Please, come. Please. 저. Masih? 빈토니 아니 고소 나간다. 고소 나니 말하지 마나봐. 드니 합라 돼 드니 합라. 말라 합긴 내 저. 마소. Go take it again, Barlo. 안 큰다지. Onsula Basumadar एकदम सासेनि बिराद गिदिर फेन सो बिराद मोजां मोनबाय दिनै लोगो मोननानै फैनायखाय थैंक यू सो माच भिडिअखौ होदो माबायदि मिलते फिर से Bye bye. See you soon. Bye. दोननानै ब्लगारफोरा Oh, एथ'खौ सोंनो दों आंखौ. Oh my God. एखे Oh, इथिं एसेखौ फुननो दों. इथिं मोजां नुयो दा दे जोंना इउटिउबार्स मिटबो जालायबाय दिनै औ इयो मा साफा नुदों बेयाव Top secret. चलो दा फिल्म नायनानै ओंखारबाय बिराद मोजां मोनो फिल्मा बिगुमाखौ सोंनो र' माबायदि मोनदों माबायदि आंथ' बिराद गिना दंमोन माने अडियन्सनि रेसपन्सआ माबायदि जागोन मानोना एसे माने आर्ट फिल्म टाइपनि ना माने जेबो एन्टारटेनिं नङा एसे खोमसि थ' मोजां मोनदोंबा मोजां मोनबाय आरो आंबो आरो बेबायदि फिल्मासो माने एवार्ड मोनखायो ओरैनोबाबो एसे आर्ट फिल्म टाइपनिफ्रासो नङा होमबा बिदिनो जाहैबाय आरो इन्टारनेसनेलि बुजिदों मानसिफोरा दा जोंनिफ्रा बुजिगोन ना बुजिला मिथिला आरो अब्लाबो बुजिगोन मानो बुजिया जाखो एसे डिफारेन्ट जादों आरो माने जोंनि बर'फोरनिथ' बिदि मुभि ओंखारथ'वाखैमोन नालाय ओंखारथ'वाखैमोन बिदि मोनसे बानायनो गोसोमोन मिस्टारा मोनसे ड्रिममोन बिदि मोनसे मुभि बानायनो स' दिनै माने ड्रिमा जाफुंनाय बायदि मोनबाय आरो ना मोनसे फिल्म बानायगोन जोङो हलाव रिलिज होगोन स' ड्रिम केम ट्रु फाइनेलि बेनो आरो कंग्रेट्स थेंक इउ फ्रम माय साइड दा जोङो जाहैनोसै ओंखाम जाहैयोनो बिगुमाया दा बेदर जाना फैनोसै आंनि आमाया दोनदों 밥카도 우타고 바로 넣을 때 얘기가 또 왔어요. 이만 뒤에 좀 적을 가이가이 가는 잠시 기다리라 아이씨가 안 빨리 올라가 Aduh, kita itu kan paham. Jodis paham, Pais memang paham. Pais memang berkorban itu nama biku, angin kalam dengan korban. Jadi dokter kan juga, bisa dilupi. Yang nanggai ni dong, maka kau berada. Iya, siapa nanggai? Mak, om syuting kali. Maka orang nanggai. Kubur begitu berapa? Ini dia kayak lu. Silakan. Dia kayak.